बिटिनि खाथियाव जा बर' गामि बाथौपुरि बेवहाय मोनसे गुदि फरायसालि बिहुराम बर' गुदि फरायसालि दङ बर' बिजोंनि बेनि जानाखि सेनिटारि जानाखि लेट्रिन एन्ड बाथरुम बेखौ लुनो खावलायदोंमोन जोंनि बे स्कुल कमिटि लोगोसे बे बाथौपुरि बर' गामिनि दैदेनगिरि बिथांमोना थांनाय बारनि जोंनि बाजेटआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि बाजेट बा एनुवेल अपारेशन प्लेनाव जों सोना दोननो हादोंमोन दा लुफुंनाय जाबाय दिनै बेखौ जोङो बेखेवबाय रायजोनि थाखाय जों बेखेवना होबाय रायजोफ्रा मोनसे गोजोनदों जे जोंनि काउन्सिला जोनोम जानायनि उनाव नैबे गुदि फरायसालि भेन्सार जायनाखि एलपि स्कुल बेवहाय जे काउन्सिला जा मोनसे हाबाफारि लादों बेखौ रायजोफ्रा गोजोनदों आरो जों नाजादों बे गुदि फरायसालिनि थाखाय जोङो वान टाइम ग्रान्ट इन एइड जों 50,000 जोङो बे सप्तासेनि गेजेरावनो जों होनो हागोन गासिबो खालामजोबनाय जाबाय लोगोसे बे गुदि फरायसालिनि जानाखि स्टुडेन्टफोर जोंनि जानाखि सोलोंसा बिथांमोननो जोंनि जानाखि फरायसा फरायसुलि बिथांमोननो जों वान टाइम इनसेन्टिभ स्कलारशिप बायदि जों होनायनि प्रसेसखौ इतिमধ্যে लादों आरो बेबो थाबैनो ओंखारगोन खिन्थु 50,000 जानाय ग्रान्ट इन एइडआ इतिमধ্যে जाबाय चेक इसु जाबाय जों खम समनि गेजेरावनो बेखौ जों रानफैगोन आरो दा जिहेतु गुवाहाटि नोगोरमायाव बेबायदि गुदि फरायसालिखौ फोथांनाया जोबोद गोनांथि बे हिसाबै बे गुदि फरायसालिया जिहेतु ग्रान्ट जायाखै सरकारि जायाखै बेनि थाखाय नोंथाङा गाव हायुङारि खुंथायनिफ्राय जोंनि बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनिफ्राय जे एलपि स्कुल माखासे भेन्साराव दङ बे स्कुलफोरखौ सरकारजों जोङो थाबैनो बोरैहाय सरकारि खालामनो हायो बेखौ नाजाबाय थानाय जादों आरो गले गले नाजानाय जादों बेनि सायाव आरो सरकारा आसाम सरकारा बे बागै खोथाबो बिथांमोना होदों बोरै खालामनो हायो नायनोसै जिहेतु बर' बिजोंनि गुदिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम मुलुगसोलोंसालिसिम जिहेतु बर'नि जिहेतु सोलोंथाइनि बिथिङाव सरकारा बारा एसे फोजोबनायनि जिहेतु षड़यन्त्र लागायो बेखौ बेसेबां फोथायनो हागोन नोंथांमोना नों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जाखिनि माने खामानि मावनो हानाय बा सोलोंथाइ बिथिङाव जाखिनि जोंहा माने क्षमता बायदि दङ बियो बेखौनो जोङो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ साननानै जोङो आसाम सरकारनो गले गले होनदों जे गुदि फरायसालिया बोरै जागासिनो दङ बर' बिजोंनि भेन्सार स्कुलफ्रा मा अबस्थायाव दङ भेन्सार स्कुल जोंनि भेन्सार स्कुलफ्रा मा अबस्थायाव दङ भेन्सार स्कुलल' नङा सरकारि जानाखि गभर्नमेन्ट जानाय गुदि फरायसालिफ्रा बर' बिजोंनि जेब्लानाखि मिक्स मिडियाम बोरै जागासिनो बेखौ सरकारजों सावरायबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल लोगोसे माने दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जोंनि जानाखि अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएसन जों गासै खौसेथि बर' सुबुं आफाद जों गासै जोङो नाजाबाय थादों सरकारनाव जोङो बेखौ नांगौ रोखोमै बुंबाय थादों आरो सरकारा खोनासंदों जाथ'बायलै